खानी YTF ni joto central tai district ni leaders rok tobe orotai kaisa kok sana musungo central ba district ni kuno buri kri nya da saimalia oro buri kri ba nukungdang saimia phailiya na da saimalia jai hok belai kheno khaksango chini bororok omahai khlai जों थांसा खालायै कुरुम कुथुम खालायै गोरों गोरों जागाव जे दफा yok सोनानै बागै नक हुक न या खालायै तिनि मुतिखाय पान्दारागो फाइबानि बागै तिनि चिन्मय मिडिया रंनि बिसिंथिब अजय कृष्णनि जे पान्दाना बुइनुगनाय आसे गोबां मा बोरै रक तिनर कुथुम लायखिया बोरै रंनि फान केबोना मेसेन में केबो मेसेनी में या बने बागे न ताकुक ते बुकुक सं संगमा हाय न बुरै नांगौ जे बुरै दफाताय हानो हामजागनाय र किन्तु जों एमन बुरै नाया जे बुरै दफाताय हानो हामजागमानि बमुरुय ताताल बुइताले इंगै दुनियानि बस्ता किसिरक सुमरिवय आनि हा आनि सासन नै दिल्ली रगो आं साइमेनिया आनि सावकारा रखंगो दांगाय मा दांगाय फानि सिमी चिनि तिब्रा सार कोन दिनो बस्ता रख सुंबुई कुनु जागा लामारागो हिमारक नुनो बनि बागेनो जों तिनि बनो अकक न ताइसा खस्ताना मुसुंगौ नों जे लामा तै पुइलाव फाइमानि तावनि बागे नों लामा करो नों जे लामा न अबनानि लामानि मने तिप्रासानि मुक्तिनि लामा हनि सामानि तिनि तांगै नों हयनो लामाव थां सुंगौ नों ताइसे किफिलनि बरं मात्र नों बुलुङि मानो तिनो बुल नों तिनि संशोधनखाय फाइनान दरकार दंगौ नों मुचिनि बाहान नों मो केबोया तिनि फेरां देबर मानो साव नों अरो दङै बुसुकसे जों बर बार खायगा आंद्र सब बेलाके बुसु दंगो तोत्रा ता कान्दे माने तोत्रा कानो आबनि बरे से बारसौ आन बयरो बनो बुसुं साव फाइदे ताइसा कान फाइदे जों बनो मा सानायब्ले आंबो मियाव साव मंगलनो साव आं बाति मा हियादो सिबाइलो बिसिगदालनि हामबाय नोंबो फाइदे राजमालानि कक सायाकाय राजमाला परिमानि कक सायाकाय नों खरकसा सिनि कसाम दि आबनि बरे से बारसौ आन बयरो बनो बुसुं साव फाइदे ताइसा कान फाइदे जों बनो मा सानायब्ले आंबो मियाव साव मंगलनो साव आं बाति मा हियादो सिबाइलो बिसिगदालनि हामबाय नोंबो फाइदे राजमालानि कक सायाकाय राजमाला परिमानि कक सायाकाय नों खरकसा सिनि कसाम दिगन काइतोनि कक सायाकाय नों बक्तितासि चेंगिया नों बाहायके ताबो जय श्रीराम ताव गोदा काइसर का बिन चेहरा ताव न जय श्रीराम वाह आबो कुनु कक डांका आबनि लगे लगे केबो या नंनि बासै मोसानाबो गोरों न बासै कविताबो बो थागजाकसै बनि बागै जों सादा जों आइ इपिरिं पर इंगै तंखाय बाहायके दफा साबजां नै निनि दफा ताबो yok साना नाय दंगौ चिनि कामिनि बरक दुस कुरै चिनि साधारण बरक दुस कुरै दुस जों आबनि बागै जोंसे दुस तिनि 72 বছর যাবত तिनि मुसे कष्ट अंगै तंलाय मेने उकलगो जोंसे दाई तावनि बागै जोंर तिनि ग्रेटार तिब्रालन साना नांखामो मिजोरामो केबो खखनाका मिजोर ग्रेटार मिजोर सानो नै नागालैंडनि कोन फ्लाइट যখন बिरसाना सेगांतरु सानांगौ যখন बिरसागांगाय तिनि चिनिमो हरनाथ सदार याखैबा जय कृष्ण कामिनी स्कुल रुनोख्लावो Tipramota YTF TW by Jugalijak
kaisa awareness program yang kaiba rikutung bagnani abo to tini joto to mangla rikutung kai khaka kana sim jotor malagan nai ang tawo no bagi phayani elakao o pandani borong manang sobani tuipang tini ni chini mo pandawa phai manjaka chini mo jirana khola ADC kendroni chini MDC inyakai chini TT ADC ni borong manang chairman senior leader dakoto Jagadish Da Burma tini aro phai manjaka o ganani no chini MDC chini borong manang Jagadish Ganesh Da Burma tayok belakan hambai bisi ketal ni bo hambai chini kring bisi laimani bo hambai Christmas hambai